खुलुमबाय। बे समाव दोंसे बर' खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइनि मुं जों बर'। जों बर', जों बर', थै मोदोम आरो बेगें गासैबो जों बर'। बर' महरै जोनोम मोननाया जोंहा खाफाल गोनां। बर' बिमानि गोरबोआव जोनोम मोननाय जों बर'। जोंनि रायज्लायनाया बर', जोंनि फरायनाया बर', जोंनि आसार खान्थि बर'नि, जोंनि हाबा हारिमुआ बर'नि। बेसेदि गोदै बर'नि राव, बेसेदि समायना बर'नि हारिमु। बुरलुंबुथुरनि सेरफाङाव रायजो जाबोनाय जों बर'। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।